मुंख्लंफोरनि सोमोन्दै मिटिं लादोंमोन। दायो बे मिटिंआवहाय गोबाङैनो जोङो जि बाथ्राफोरखौ रायलायनांगौ दं बे बाथ्राफोरखौ जों रायलायनाय जादों। आरो जोंनि बिसेस थांखिया जाबाय जोङो चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबैहाय जोंनियावहाय जायफ्रा मुंख्लं हिसाबैहाय जोंनि हिसाबावहाय जोङो 525 जन जों बेबादि जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै बे मुंख्लं जानायफोरखौहाय बेवहाय जोङो लिस्टआवहाय नुजानायखौ जों नुदों। दा बिनि गेजेरजोंहाय दिनैसिमावहाय जोङो 3-4 बोसोर बेबादि बैसोफ्रा बारग'लांबाय थाबाय। आरो बिनि गेजेरजों ओरै प्रमद सार, फेरेंगा सार, गबिन्द सार बिथांमोननियावहाय जोङो जेखौहाय मोननांगौ मोनथाय दङ बे मोनथायखौ लानानै जोङो नाजाबाय थादों नेरा नेफेरा हिसाबै। आरो दिनैसिमबो बे नाजानाया जोंनियावहाय दासिमबो दङ। दा बेखौ लानानैहाय दिनै आरोबाव चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै दिनै 15 तारिख 11 मास 2024 नैबे तारिखआवबो जों दिनैहाय टुक्राझार कमिउनिटियावहाय जों बेखौ लानाय जादोंमोन। आरो लाफैयैनि खारना जाबाय दिनैहाय माखासे जोंनि सार प्रमद आरो फेरेंगा सार, गबिन्द सारमोननि दैदेननायावहाय जोंनि जि आसा जेखौ जोङो मोननांगौ दङमोन बेखौहाय जोंनोहाय थिग समबादि होनो हायियाव जोंनि माखासे थैनानै थांनाय जोंनि गारजेनफ्रा अभाब अभिजगनि गेजेरजों माखासे नेरा नेफेरा हिसाबैहाय बेबादि ओरै थांलाय ओरै फैलाय खालामनो हायियाव नेदोंमोनब्लाबो नेनायखौहाय नाजादोंमोनब्लाबो दिनै नाजानायनि थिङै दिनै फैलारनि फारसे दिनै आवगायगासिनो दङ। जोबोद दुरभाग्यजनक। दा नाजाबाय थादोंब्लाबो समनि गेजेराव नाजानायखौ लुबैनायनि गेजेरजोंहाय मोनफुङियाव दिनैहाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि जायफ्रा आंनि आंगो लोगो बिमा बिफाफोर बिदा फंबायफोर बिसोर बरंस आंबो चिरां डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट हिसाबैहाय आंबो दिनै लेलायनाय अबस्थायाव गोग्लैदों। आङो 3 नम्बर सासे गथ'मोन। बे गथ'आ आंनो जयबांलायाव गोमानानै थांदों। दा अब्लाबो आंबो लेलायनाय अबस्थायाव गोग्लैबायमोनब्लाबो आं दिनै नेरा नेफेरा हिसाबै आङो गसंथाफिननानै गोबां बिसयाव गोबां रोखोमै जोङो खोथा बाथ्राफोरखौ जोङो बुंनांगौआवहाय जोङो गोग्लैदों। आरो बेनि गेजेरजों आं बेखौ खावलायबावदों जाबाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जेसेबां मुंख्लं न'खरनि गारजेनफोर जेरैबायदि जोङो मिटिं उमुक थारिखआव जानांगौ होननानै बुङोब्लानो अब्लानो जाहाथे बिथांमोना जोंखौ हेफाजाब होयो। आरो हेफाजाब होनाया जोङो जेसे गोबाव जोङो बेबादि गोथाङै थांनानै थागोन जेब्लासिमाव जोङो मोना बे मोननि समसिमाव जोङो नाजाबाय थागोन बेखौ आङो खावलायनाय थाबाय। आरो लोगोसे आरो हामबाय होनदों। आरो जोबनायाव जोंनि बिटिआरनि मानगोनां CM सार प्रमदनिसिमबो खावलायनाय थाबावबाय आरो फेरेंगा आरो गबिन्द बिथांमोननिसिम आं खावलायनाय थाबाय जाहाथे जोंनि मोननो गोनां जे थैनायफोरनि जे मोननो गोनां जे 5 लाखनि जे माखासे मोनथाय बेखौ जाहाथे एसे गोख्रैनो जाहाथे जोंनोहाय होयो बेखौ आङो गुरैयै खावलायनाय थाबाय। हामबायसै।